Logofor, welcome to my YouTube channel SK Vlog. नै दा जों लानानै थांनायदो ओमफ्राय जुनारनि बाजै लानाव मा नुगोन दिनै जुनारनि बाजैनि फिसाजोनि बार्थडे दङ ओमफ्राय जों दा थांसिगोन ओमफ्राय थांगासिनो आरो ना फै थांसै जों दा थांगासिनो दङ बेनो बाजै लानि न'आ बोरैजाय मानसिफोर दं जिरायनानै बाजै लानि बाथौआ बेनो बाजै आइथिं रानगासिनो दं आरो ना आब'मोना फैबाय आरो ना आब'मोन फैदो ओमफ्राय आदामोन फैदो फिल्मनि एक्टर एक्ट्रेस ओमफ्राय सिंगार आदामोना फैदो आरो ना जुनालि बाजैमोननि न'आव फैदो बिसोरो ओमफ्राय फैनानै दा नै बिराद नायनो फैदो आरो ना नैथिंजों हाउसफुल माने ना न'आनो फुल जाजोबदों ओमफ्राय फैनानै जोंबो नायखांबाय जोंबो सेलफि लाखांबाय फटक लाखांबाय ओमफ्राय नैथिंजाय बिराद मानसि आरो ना फैबावदो उनाव दंबावो मानसिफोरा हाबफैबावगोन बिराद जों सिगां हाबफैबाय ओमफ्राय बाजै जुनालिया नैबे नै बाबु मो थादो दे थांसै दे दा नानि मोनदै जाखांबाय आब' आदामोनदो ओमफ्राय सेलफि लानानै सिंगारदो सेलफि लानानै फैबाय ओमफ्राय नै दा रानिखौ बेयावनो बार्थडे हासिगोन ओमफ्राय दा बार्थडे हासिगोन नालाय बेलुन खाथबजोब्बाय सब रेडि जाजोब्बाय ओमफ्राय दा नैयाव हेपि बार्थडे लिरबाय आरो ना हेपि बार्थडे बेलुन दोननो आखिबाय बेलुन बायदि आरो ना बेबो ओमफ्राय नै बेलुनफोरा खाथबजोब्बाय बार्थडे नै Keng Party Keng Party happy birthday Dinai Keng Party ni happy birthday Nei YouTube dah ni hari Nei mana ni hari Nual live box na Facebook Hah? Oh anjir बाजै लानाव बार्थडेनि ना एवनाय आरो ना जागासिनो नै बाजै मोना बिराद गोथाव गोथाव संदों ओमफ्राय नै ना एवगासिनो दोङो मा बुस्थु इयो ना नाखौ फ्रायबो एवदो आरो बिलाहिदोबो एवदो आरो ना नै एवखांबाय ओमफ्राय नैथिंजाय जाना नायदो ट्राय आरो ना टेस्टिं नायदो ओमफ्राय नैथिंजाय अमा बेदरफोरा जाजोब्बाय आरो ना ओंखामफोरा नैफोराव दङ माने ओमफ्राय नैबे खान्थायाव एव मा दोङो बिराद बरिया एवदो आरो ना दा जोंबो मोनजायाखै माने एसे गावसोर जाना ट्राय नायग्रोदों ओमफ्राय मानसिफोरा जागासिनो दोङो साइडआव ओमफ्राय दा थांसिगोन नङा माने ट्राय नायदो आरो ना बाजै आनैमोना ट्राय नायबाय ओमफ्राय नै आरो ना इसोरनो संग्राया इसोरनो बिराद खस्थ' संदो बाजैमोननियाव बार्थडेआव जाबाय ओमफ्राय दा आब' एक्ट्रेस नै ओमफ्राय बे आब' सुंदा बेनिफ्राय ओंखाम जागासिनो दं ओमफ्राय आदामोनाबो जागासिनो दं नै आदामोना सुजुमा आदा इदो आरो ना सुजुमा आदाया ओंखाम जाथ'वाखै नामा आदा अ
आंनि चेनेलाव आरोना मा बुंनो सानो आदाया दे जोंहा फंबाया माने जाखांफुनाय सासे इउटिउबार साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो शेयार खालामना हो आरो थाबैनो बेनि साबस्क्राइबार्सखौ बारायनानै हो थेंक इउ आदालानि न'आव फैबाय आदालानि न'आव फैबाय फैनानै ओमफ्राय बाजै जुनालि लोगो हमसिगोन दा बाजैया इयाव फैबाय नै बाजै बाजै मोनाव फैबाय आरोना बे बाजै मा होननो सानो जेनेबा आंनि चेनेलखौ मा होननो सानो दे नोंथांमोना आंनि चेनेलखौ मा नाम मोनलाय एसके एसके ब्लगखौ साबस्क्राइब खालामना हो शेयार खालामनानै हो दे बाजैनाबो मोनसे चेनेल दङ जुनालि दैमारि लाहारि बाजैनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै एसे बारायो बाजै जुनालिया बारा एसे टाइम मोनाखै आरोना न'नि गावसानि रानिनि बार्थडे नालाय मानसिफोरना ओंखाम जादों नालाय बिनिफ्राय ओंखाम जादों नालाय एसे ओंखाम जानायाव एसे माने खामानि मावनो हादों आरोना फ्रेन्ड्सफोर मानसिफोरा खामानि मावनो हागौआखै नालाय फ्रेन्ड्सफोर बाजै जुनालियाबो मावफानो गोनां जाबाय आंजों बारा मोजां रायज्लायनो मोनदिया आरोना उननि खेबसे भिडिअ मोजां रायज्लायगोन बुंदो बाजैया ओमफ्राय दा जोंबो ओंखाम जायाखै नालाय ओंखाम जाहैनांसिगोन आरोना मानसिफोरा खालि जाबाथाय जानांसिगोन बोरैजाय जागासिनो दं आरोना नै बिथिंजाय जाबाय आरोना बिराद जादों मानसिफोरा नैथिंजाय ओइलै ओमफ्राय बिसोर दा खालि जाबा जोंबो जानोसै फ्रेन्ड्सफोर नायनानै फ्रेन्ड्सफोर भिडिअखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हो